आं दा दङ मामा भागिन सेलुनाव बे जाबाय नलबारि आरो बाक्सा जिल्लानि सिमायाव थानाय मोनसे सगाव थानाय सेलुन बेयाव जा बे सेलुनाव सानै बर' सेंग्राया खानाय सिनो बिसोरनि मुङानो जाबाय नयन आरो अजित बिसोर बे सेलुनखौ होनाया बांद्राय गोबाव जायाखै एटलिस्ट 7निफ्राय 8 मास सोलिगासिनो दङ बेयाव गोबां खानाय सिनग्राफोरा फैयो नै बिथाङा जाबाय अरुप हाग्रारि बिथाङा जरहाट एग्रिकालचार इउनिभारसिटियाव फरायो बिथाङा जरहाटआव खानाय सिननो गारनानै बिथाङा गामिनि सेंग्रानो फैसा होनो थाखाय बेयावसो न'आव फैयोब्ला खानाय सिननाय थाङो बे मोनसे जोबोर मोजां बाथ्रा आंबो गुबुन जायगायाव खानाय सिना मानो होनोब्ला आंनि साननाया बे जे जोंनि गामिनि सेंग्रायानो फैसाखौ मोननांगौ बर' सेंग्रा गुवाहाटी नलबारि बङाइगाव जेरावनोखि थाया मानो आं किन्तु जेरावबो खानाय सिना जोंनि गामिनि सेंग्रानि डेभेलप एबा बर' मानसिनि डेभेलपनि थाखाय आं खानाय सिनो खानाय सिननायाव बिसोरो 30 रां लायो आरो दारि सिननायाव 20 रां लायो जोबोर खम बेसेनावनो खानाय सिनो सानफ्रोमबो मानसि जायो फुंनि 6 बाजिनिफ्राय मोनानि अर्थात हरनि 8 बाजिसिम बे मामा भागिन सेलुना थायो खाथि खालानि मानसिफोरा सिननो फैनो हागोन मोनसे जोबोर मोजां स्टेप जे बर' सेंग्राफोराबो जि दानि दिनाव ओरैनो जिरायना थाया गावनि थांना थानायनि थाखाय एबा बर' हारिनि जौगानायनि थाखाय बड'लेण्डनि डेभेलपनि थाखाय बेफोरबायदि जि खानाय सिनदों बर' सेंग्राफोराबो बे जोबोर मोनसे बाख्नायथाव जोबोर मोजां बाथ्रा आंजों लोगो दङ जरहाट एग्रिकालचार इउनिभारसिटियाव फरायनाय सासे फरायसा अर्थात छात्र आं बिखौ सोंगोन बियो जरहाटआव खानाय सिननो गारनानै मानो गावनि गामिनि सेलुनाव खानाय सिनफैयो मानो खानाय सिनफैयो नोङो जरहाटआवबोथ' सेलुन दोङो आं ओरैनो कारनखौ बुंखाबाय नोंनि खुगानिफ्राय खेबसे मिथिनो लुबैदों मानो सिनो नों बे गामियाव खानायखौ नोंथाङा बुंनाय बायदियानो माने आङो जासिनबाबो माने इन्टारेस्ट मोना आरो मोनसे बेहाय जेनेबा धेमालि फाल्तु धेमालि तामसा फुर्ति खालामनायनि गेजेरजोंबो गामिनि सेंग्रायानो फैसाखौ मोनगोन बर' सेंग्रायानो दा जरहाटआव सिनब्लाथ' गुबुन बर'फोरनियावसो सिननाय जागोन फैसाया बर'फोरनियावसो थांगोन बे फैसाखौ जाहाथे जों गामिनि जोंनि बर' सेंग्राफोरानो मोनसे बेफोरबायदि जोबोद मोजां साननाय जोंनि बर' सेंग्राफोराबो जाहाथे बेफोरबायदि जिरायनानै थानाङा खामानि मावनांगौ जायखिजाया खामानि बर'नि जौगानायनि थाखाय बड'लेण्डनि जौगानायनि थाखाय गावनि न'खरनि जौगानायनि थाखाय जायखिजाया मोनसे खामानि मावनांगौ बे सेलुनानो जा बे मेकारानो जा बे बबेबा गलायानो जा थानानै खामानि मावनांगौ बेनो जाबाय पस्टार मामा भागिन सेलुननि पस्टार गोबां मानसि फैयो बेयाव खाथि खालानिफोरा रावबो गुबुन हारिनि मानसिफोरनियाव खानाय सिनजाया जोंनि बे ओनसोलनि बर' सेंग्राफोरा बर' मानसिफोरा स्टेन्डार्ड बानायदों गलाखौ दासो फार्स्ट नालाय एसे फार्स्ट स्टेप स्टेन्डार्ड जाहांदों जोबोर मोजां स्टेप बेसेबांजोनसो मानसिफोरा खानाय सिनजानो फैयो सानसेयाव मथा-मथि 15-20 सोलिनो थाखाय थोजासे नंगौना नङा सानैजों सिनबा मथा-मथि 40-50 थाङो आरो 40-50 थाङो सानैजों बे जाबाय सानै आं दहायनो बुंखादों नयन आरो अजित मामा भागिन सेलुन जोबोर मोजां स्टेप बेफोरबायदि स्टेपजों गासैबो बर' हारिफोरा लानांगौ जेराव जेराव बाजार दङ बेयाव जोंनि बर' हारिफोरा बेफोरबायदि सेलुन बा मेकार जायखिजाया गला होनायनि मोनसे आगान सुरलांनांगौ सोरबाफोर जुदि आंनि बड'लेण्ड टाइगार इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम आरो कमेन्ट खालाम